खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 21 जानुवारि 2023 बारा जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मागो दमासिनि फिथा जानानै आसामाव साथाम सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। आसामनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टिकिलांजुं ओनसोलाव फिथा जानानै सानै गथ' आरो गथ'फोरनि बिबैया अबथिरायै जिउ गोमादों। बिसोर साथाम बिबै आरो फिसौआ फिथा जाखांनानै गोबां गोबानाय आरो उदै सानाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय सानै गथ'आ सासेया 7 बोसोर बैसोनिमोन, नाथाय गुबुन सासे गथ'आ बेसे बोसोर बैसोनिमोन बेखौ मख'नाय जायाखै आरो बिबैया 60 बोसोर बैसोनिमोन, नाथाय बिसोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नेपाल हादोरनिफ्राय थांनाय 2018 मायथाइनिफ्राय गोमाना थानाय सासे आइजोखौ आसामनि सिलचरनि सेन्ट्रेल जेलाव मोननो हादों आरो बे आइजोआ थांनाय 2018 मायथाइयावनो काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काटिगारायाव हमना दोनजादोंमोन। नाथाय बे आइजोआ बबेनिमोन, मा मुंमोन बेखौ मिथिनो मोननाय जायाखैमोन। उनाव साननैसो सान सिगां नेपालनिफ्राय कलकातायाव सुपारिनटेन्डेन्ट अफ सेन्ट्रेल जेल सिलचराव बे आइजोनि बागै सोंथि खालामनायाव जाथाया सोराङाव फैनानै बे आइजोनि फिसाला फिरज लाहिरीखौ लेंहरनानै फिसालानि आखायाव गथायनाय जादों। गोमानाय आइजोनि मुङा जाबाय जन्नत खातुन आरो बियो मेलेमारि जेंना दंमोन। लोगोसे बेखौ जेल सिंनि फाहामसालियाव फाहामथायगासिनो दंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव पस्टार बोख्लायदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि बेनारखौ बोख्लायदों। मेडिकेल कलेजनि गाहाय हाबग्रा लांगोनायाव बर' हांखोखौ लिरनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुआ आरो सा क'क्राझार दख'रा एबसुआ खौसे जानानै एसामिस आरो इंलिस हांखोजों लिरनाय बेनारखौ बोख्लायदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गोख्रों दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथांनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा प्रमद बर'नि सायाव गोख्रों बिबुंथि दं। बिथाङा बुंनाय बायदिब्ला प्रमद बर' बिथाङा बिए पास जायाखै, लासिं सिं पिअल' पास। इउपिएल माने उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड। प्रमद बर'आ रुपनाथ ब्रह्म आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोख्लायजोबनानै गावनि मुसुखाखौसो होगोन। साइसआथ' बिदिनोखा बेबायदि बुंदों। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों। बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो। बिथांमोना खोब मोजां मावदों। जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ, बिथांमोनखौ मदद होनांगौ। खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय। मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा। आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों, बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिबोलै बिसारिसिल तिथे रुपनाथ ब्रह्म स्टेचु आम्ही बिसारी गायब ख'द गायब बिसारी फाले जे प्रगति भवन नতুन बिल्डिं बनाय আছে ইয়াত ভিতরে একেবারে কিবা লেथारा फेथारा बस्ता दिया बस्ताजों खाफबनानैसो दोनबाय। दा प्रमद बर'नि आखला मा आखल फालाय? प्रमद बर'आ गावल' गेदेर मानसि। रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरदलैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन। आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि। दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि, प्रथम बर'नि मन्त्रि, कंग्रेसनि मन्त्रिमोन। आं बुजिनो हायाखिसै प्रमद बर'नि आखला मा बेलाय। एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों। मानो बोखारखो? बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो। मा इसिबां अननाय फालाय? सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन, बिबार बावनो रोंनांगोन। सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमद बर'आ नै मुर्तिखौ
होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला रुपनाथ ब्रह्मनि नाम निसाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा फार्मासि सोनानै जादों सोरबा डाक्टार होनानै जादों उमुक होनानै जादों एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरन बिनि सेर सेर दङ बे जोंनि मोनसे लेन्डमार्क इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन क'क्राझार सिटि नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ रावनावबो सोङाखै प्रमद बर'आ बिलाय गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमद बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिटि सालाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय बे पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेट सरेट खालामनो मोना मेडिकेल कलेज थाबाय थादों साथुफोर लाबो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ हिमन्तनिसो फैसा नाय मेडिकेल कलेज खुलिबोले फैसा नाय मेडिकेल कलेज चलाबोले बिजेपि गभर्नमेन्ट फैसा नाय এই গতিকে যে সিভিল হসপিটাল এই সিভিল হসপিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা একটা কিবা চলি থাকিব আর কি ইটোই থার ম্যানেজমেন্ট ডাঙৰ ডাঙৰ কথা ক'ব পাৰে উমুক বনাব থুমুক বনাব ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে তেখেতৰ ডিমাণ্ড নহয় নাকি আমিও এই অসমৰে ৰাইজ বাস অসমৰে বাসী বডলেণ্ড বাসী বিটিসি বাসী আমাকো চাব লাগিব दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे आइएसबिटिखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ बिजेपिनानो बिदिनो बिजेपिनानो गासिबो उल्टा बे उल्टानि टिका उल्टा खालामोनबानो पलिटिक्स उल्टा करिबा फाले टिकेट पाबे हेतु राजनीति কিছুই কাম নাই কিছুই কিবা নেসেসিটি নাই খালি উল্টা করিবা ফালে হেতু উল্টা পার্টি এই কারণে মই কবলৈ বিচাৰিছে আজি তাৰিখত এটা গখনা ইউপিপিএল মানে কি হা ইউপিপিএল মানে উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড উৰখাও প্ৰমোट प्राइवेट लिमिटेड हेतुए काको नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाज गैयालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनो आंनि बुंनांगौआ थेंक इउ रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जाय रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमोदाल' बर' नामा प्रमोदाल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएल' पासनो बोरैबा खेरेखमबा पिअ पास करिसेबले प्रमोद बर' डाङरियाय हा ओइनि जे किबा आईएएस कोचिं करे इउपि जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमोद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाज गैयालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि